आं मोनथिस्लाबाजासे माबोलादि नों आंनि जाखो बुजिमोनला मोनथिरोंला बुजिमोनला मोनथिरोंला सिमां बादिसो नंफ्लांसैया JBNS फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों जौमोन मुंनि गांसे सावथुन दिहुननो नागिरदों आं आसा खालामगोन बे जौमोन सावथुना मोनसे मोजां सावथुन महरै जोंनि गेजेराव नुजाथिनो हागोन नैबे कर'ना भाइरासनि नैबे गाज्रि थासारियावबो बे सोमदोन बर'नि दैदेननायाव जा सावथुन दिहुननो नागिरदों बियो थारैनो बाख्नायथाव जादों आसा खालामदों साफ्रोमबो महरगिरि बिथांमोना मोजां रल लानानै बे सावथुनखौ मोनसे गोजौ थाखोनि सावथुन महरै दिहुननो हायो बांगुला फिल्म प्रडाक्शन ससाइटिनि गेजेरजों दिहुननो लानाय जा बिस दा फैगोन बे सावथुननि जा मिउजिक होनाय बियो सोलिगासिनो दङ खोब सम्भब नै सप्तासेनि गेजेराव बे मिउजिक होनाया जोबगोन बे मिउजिकआ जोबोब्ला जोङो मोजां मोनसे थासारिखौ लानानै बे सावथुनखौ रिलिज होनाय जागोन आसा खालामदों बयबो रायजो राजा बिथांमोना बे सावथुनखौ नायगोन होननानै आरो जों बे सावथुननि गेजेरजों जोंनि समाजावहाय माखासे मेसेज होनो नाजानाय जादों दा बेखायनो बयबो नायनानै जाहाथे जोङो माबाफोर मोनसे गियान मोननो हायो बिनि थाखाय गासै रायजो राजाफ्रा जाहाथे बे सावथुनखौ नायो बिनि थाखाय आङो खावलायदों JBNS प्रडाक्शननि बे सावथुनाव आबुं सावथुनाव महरगिरि बा एक्ट्रेस हिसाबै बाहागो लानो माबायदि JBNS फिल्म प्रडाक्शन बेवहाय आं बाहागो लानानै जोबोर मोजां मोनदों बेबो मेन रल हिसाबै जोबोर मोजां मोनदों आरो बेखौ नोंथाङा मा फोरमायनो सानो जे JBNS फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों जा सावथुन ओंखारनो लादों जाहाथे रायजोफोरा जोबोर मोजाङै अनसायो आं बेखौनो खावलायो जों बयबोथ' मिन्थिखायो दुखु खस्थ'नि गेजेरजोंसो जों साक्सेस जानो हायो होननानै ओंखायनो आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो आरो जाहाथे जोंनि बे गोदान ओंखारनो लानाय सावथुनखौबो मोजाङै अनसायगोन होननानै नोंथाङा आगोलाव मा फिल्म बा सावथुन बाहागो लादों आगोलावथ' आङो बयबो मिन्थिखायो सिरनाय बिबारनि मोदोमनायखौ बयबो मिन्थिखायो बेनि उनाव बिदाय रान्दिनि मोदै गोथै सह बिदिनो बायदिसिना मोननैसो बानायबाय आरो गिबियावनो आङो जोंनि बे बर' सावथुन अनसायग्रा रायजो राजाफोरखौ आं खुलुमहरो बे सावथुना मोनसे समाजारि सावथुन आरो मोनसे इयुन जेनेरेसनखौ मोनसे फोसाबनायनि लामायाव लांनाय मोनसे सावथुन आरो बेखायनो रायजो राजाफोर जेन अनसायो बेखौनो आं आसा खालामो बेखौ आंनि जा एसे इउटुब चेनेल गैयामोन आरो आं एबार खुलिनो सानदों खिन्थु आं बेखौ इउटुबनि थाखाय सानाखै आरो मोनसे पेन्डेलनि सिस्टेमाव सानदोंमोन आरो जुदि उनफोराव होनाय जायोबा आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसाबगोन आरो जौमोन होननाय जिथु बर' सावथुन आबुं बर' सावथुन बेवहाय नेगेटिभ रल लानो थांगासिनो बे बिथिङाव नोंथाङा दिनै बे समाव मा गिबियावनो आङो आर'नाइ सेरेनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरनाय थाबाय आङो नै दिनैहाय सोमदोननि हांख्रायनाय लेखायै जायनाखि जोंनि JNBS फिल्म प्रडाक्शन बेहाय आंखौ नेगेटिभनि रल लानो बिथांमोना आंखौ खावलायहरदों बेनिखायनो आङो बेवहाय आङो नेगेटिभ रल लानो थाखाय आङो आवगायबोदों माबायदि मोनदों नोंथाङा आङो माने गोजोननाय मोनदों आं गावखौनो मानो होनोबा आङो दिनै बे फिल्माव ओंखारनाया बा आं निजेबो आङो प्रडिउसार जायो आङो निजेनो गांथाम गांब्रैसो आङो प्रडिउसार महरै आंबो फिल्म बनायबाय दा बेखायनो आङो मोनफ्रोमबो रलखौनो खालामनो हायो आं जा बोरायानो जा सेंग्रायानो जा बा आङो भेलेननि रलानो जा बेखायनो बिथांमोना आंखौ जि डाइरेक्टरा जेरैबायसा सिलेक्सन खालामना लाना फैदो भेलेन रल लानो बिथां रुबुल मोनाबो फैगोन होनना खोनादों जे जोङो गासैबो जों बे मा होनना बुङो जोङो नेगेटिभ रलखौबो खालामना मोजां मोनो आरो आङो नोंथाङा मोनबेसे सावथुनाव दिनै माने आंथ' आंनि दा दिहुननाया आगोलो आङो मोनथाम मोनब्रैसो दङ जेनेबा गोनो गोथौबा आङो सोमदोन बिथांजोंनो दंमोन गोनो गोथोनिफ्राय बिस गोनां अननाय जोहोलाव दा ग्रेट बेफोरबायदिनो आङो गोबां फिल्मावबो आङो ओंखारबोबाय जेरै पंकज लाहारि बिथांनि जेरै बिरबायदि गान्जा फाग्ला बा जोङो गोबां फिल्माव दङ आं 17सो फिल्माव दङ दाखालिसो आरो जोंनो आंनो माने जों साथामजों लोगो नांनानै जोङो अननायनि नेरसोन जोङो फिल्मबो जोङो इउटुबाव हगारना होदोंमोन आरो जोङो
नैबे समाव नोंथाङा बर' रायजो राजा सावथुन नायगिरि बिथांमोनखौ मा बुंनो सानो? आं सानो जोंनि बे बर' रायजो राजा बिथांमोना जोंनि जेनोखि इउटुबावनो जा जोङो जेनोखि फिल्म दिहुननानैनो जोङो हगारनायानो जा गासै बर' रायजो राजाया जोंनि फिल्मखौ नायब्लासो जोंनि फिल्म प्रडाक्सना बा कालसारा थांनानै थागोन होननानै आं सानो आरो